बापावै हरावसो गुसिंग्राफ्रा चिं होननानै गाबो बेफोरबायदिसो खोनाबाय आं दाउसो देलाय मुस्कुल फुलायलाय आयौ बाला माबायदि होनखायो आं मेथाइसो खनदों दा बेसे मोजां नोंनि बे कारा बेसेबां मोजां मोनदों आं गावखौनो हाय खानाया एसे गोलाव जानायमोनब्ला बेसेबां बिरखौमोन दा बारजों खानाया हद मा थङालि बाङालिब्रा बोरैबा गोलैबाय आंनि दाय गैयालै थपेराम आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ नों आंखौ अनो ना नों आंखौ गोलैनो होनाय नंखाया हद आंनि सायाव नों फोथायब्लाबो आं नोंखौ फोथायाना मानो दे हद बिदि सोंलु सोंला खालामबाय थानाङालै गारिनिफ्राय ओंखारदो आंहा लोखि थबसिमोननि न'आव थांनि बे जाम्बिखौनो लोगो हमैनो थांनोसै आरो जाम्बिबाबो लोखि थबसि सैतानबाबो लोखि थबसि बिदिब्ला नों आंखौ मोजां मोनला आरो सानसे समाव मोजां मोनदोंमोन आं नोंखौ बिनिखायनो न'आवबो लांदोंमोन नाथाय नों मा खालामखो जिअ टावार गैया होननानै आंखौ नेवसिनानै फैनाया दा नायदो आंनाव मा दं मा गैया जिअ टावारबो दङ कारबो दङ आरो आंथ' माहाजोनखा नङा होमबा बेनिखायनो मानसिफोरखौ दा मुगैनानै लाखा दिनैनि माहाजोना गाबोननि दुखियाबो जानो हागौ आरो दिनैनि दुखियाया गाबोननो माहाजोन जानो हागौ नोंनो बुंलाय थपेराम दानि जुगाव टावार गैयै जायगायाव थाबा गावखौनो गोथैसालियाव थानाय बायदि मोना आरो बिनिखायनो जिअ टावार गैयैखाय नोंखौ नेवसिफ्लांबायमोन आरो दाबो नेवसिबाय थाब्रा नोंखौलाय सोर अनफिननो खोन्थादों बिदिब्ला नों आंजों अनजाला आरो गैया बे थपेरामखौ रावबो टपि गानहोनो हाया थपेरामनि अनगा मिथिबाय नों जा बुङो आं गलिनायाव गैया जायखिजाया गारिनिफ्राय ओंखारदो इलेक्सनाव जेनबा हामथारगौ दा मा होनखो आंलाय अमा राजाखौसो होनदों दा इलेक्सनाव जेनबा हामगौ होननानै बेलाय जेनखागोन रोखा बाथ्रा बे हिनजाव सानै लाग्रा मानसिखौलाय सोर सापर्ट खालामनो आंखौसो सापर्ट खालामखागोन दा मानसिफोरा जेरै नोंबोथ' आंखौ सापर्ट खालामदों नङा होमबा दाउस्रि देलाय आयौ बाला आंथ' थपेरामखौ सापर्ट खालामाखैहाय अमा राजाखौसो खालामदों हे मा जायो जाबाय थाथोंहाय ओइ दाउस्रि देलाय ओंखारदो दे थै ओंखाराहाय आंबो थांफागोन नोंजों बांद्राय उल्था जानाङालै मा जानोखाय दे आंबो थांफागोन बाल नोंजों आयौ बाला आइसो माथो नालायथि सोर हौवाजों गारि गाखोदों नों ओंखार अखा नायबानो अमाफोर गोमानाय बायदि मोसौ गोमानाय बायदि नोंखौ नागिरबाय थानांगौ आं नालायथि जल्दि ओंखार गारिनिफ्राय हद दाउस्रि देलाय ओंखारदोलै माबार गारिनिफ्राय आं आइखौ गिसोगारो हायो एबाबो गियाबाबो बिमासोना थां ओंखार ओइ नालायथि ओंखारगोन ना राहाय बालनि लाजिया नों नालायथि मालाय हौवाजों बेफोरबायदि गारि गाखोनानै गिदिंनो हा न'आव मा दं मा गैया बेफोर खामानिखौ मावनो रोङा सैमाफोरबायदि सुन बेरायनो लाजिया नों आयै एसे लासै रायहाय माखौ लासै बुंनांगौ जाखो नोंनि आखलानो मोजां नङाबा सोर सोंना बियो आं थपेराम जानो गोनां मन्थ्रि आंबो जानो गोनां महारानि आंखौ जाम्बि मानो नागिरदों आयौ बाला आइया दाबो सिनायाखै आरो बे सेंग्राया सोर बेलाय आयै देग्लायनि इलेक्सनाव बे थपेरामाबो बाहागो लादों बेना सावगारिया अमा नों अमा सावगारियाव भट होआखै होनबा आयै आं रावनोबो भट होआखैहाय मा आं नथासो आयौ बाला गोसा बुंनो हायायै नङाबा थपेरामा खोनाबा दुखु मोनगोन हा नोंलाय बे हौवाजोंलाय गारियावलाय मा मोनदों आङो बेखौ नोंनि बिजामादै खालामनो ट्राइ खालामगासिनो आरो नोंथ' आंखौ न'आव थाजानो बाखाबायना उदां जायो होनना बेनिखायनो नोंनि थाखाय बिजामादै नागिरदों आरो बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्रा बिजामादैखौ मोजाङैनो सायख'नो रोंबाय दा नाफोरबायदि ना गोरैफोरबायदि ना सेंफोरबायदि हमलुनानै दैयाव गहोफिननाङा दे नङाबा दैनिफ्राय मोनफिननाय नङा आयै लासै होनना बिमा फिसा मामा रायलायबाय थादोंलै हद बे सुजुगावनो सुजुग गारा खारनोसैलां माथो गारनासो खारबाय बेना दा इलेक्सननि रिजाल्ट मोनगोनखाय एसे खामानियाबो भिर जादों खोमा बेनिखायनो थांबाय आरो नों सिन्था खालामनाङा दे आयै जागोन न'आवल' माबाथ'दो बे गारियावलाय बोरै गाखोनांगौ जाखो आंनि थाखाय जायगायानो गैया बेनिखायनो माहाजोन हौवा नायनानै गोसो थोबानो जाबाय बिजामादैफोरखौ नङाब्ला आंसो बोराय हौवा नागिरनानै हरनोसै नोंखौ आयौ बाला बिमायाबो आंना सथां फाख्रिसो
बापावै हादोरनि फिरफिला माथो जय हिन्द जय बर' हारिनि न'आवलाय रावबो गैया नामाब्रा लोखि थफसि ओइ लोखि थफसि दङ ना न'आव माथो थफिरामसोहाय हाय थफिराम नों सोमस्रिनि बिनानाव नङा होमबा बे हिसाबै नोङो थफसिनिबो बिनानाव जाबाय नङा होमबा औ ओमफ्राय बेलाय मा बियो गिफ्ट नोंसोर बयनिबो थाखाय आं मोनसे गिफ्ट लानानै फैदों खोनानो मोनदों नों माथो इलेक्सनाव देरहासिगोननो सैथो बयबो बुंसोलायदों माथो आं देरहासिगोन होननानै अब्ला हरदो नों लाबोनाय गिफ्टखौ थफसिखौ लिंहरगोरलाय थफसिखौ आंनो होनाय माने थफसिनोनो होनाय ना हरदो आंनोनो गैया लोखि थफसि फैबासो राननानै होगोन आं ओइ लोखि थफसि ए माथो थफिरामसो नै लोखि थफसि आं नोंसिनि थाखाय मा लाबोदों मा बेलाय नोंसिनि थाखाय अननाय लाबोदोंब्रा अननाय जानो गोनां बिहावनोबो होदो जानो गोनां बिखुनजोनोबो होदो आंनोलाय आं लोखि थफसिनो मोननै लाबोखादोंमोन नों मोनसेखौ लादो दे आंनो मानो लाबोआखै नों नोंखौ फैबाबो न'आव नुफैया नालाय गैलाय लाङा सानलाय लाङोब्रा एबार नेक्स्ट टाइमाव बुरजा लाना होफैगोन आं नोंनो लोखि थफसि र' थफसि आंबो नायनि फै न' सिङाव बे हले सोमस्रिनि बिनानावा खाट्रा बुस्थु जागोन बायदि मोनदों आं बेथ' थफिरामसो आरो फैलायबायना बे आंनि न'आव माथो जानो गोनां बिहावसोलै हामानोथो फैदों खबर लानो फैदोंब्रा लोगोसे नोंसोरनो आं गासिनोबो मोनफा गिफ्ट लानानै फैदों इलेक्सननि खबरालाय माबायदिथो जाखो मोजांखौनो जागोन बायदि मोनदों बेनिखायनो नोंसानाव दिनै पार्टि जाहोनोसै आं नोंसोरनो आरो मोनसे खोथा नङा जानो गोनां बिहावसो इलेक्सनावथ' आं देरहाखाबाय नोंसासोखौ हरनो थियारि जाखादोसो सिगां देरहागोरनानै खिन्थाग्रो दे थारमाने गलिजोब्बाय गासिबो थाखा फैसा थाबा पावार थाबा ओरैनो मोनमारनो नागिरोथ' आरो बुस्थुफोरखौ थफसिखौबो मोनमारसिगोनथ' आरो आङो अमाराजा सिखारदो सोरांबाय आखला गाज्रि नङाथ' जेरै ना मेरै मानसि समायसोदो हा बिमा बिफायालाय जेबो फोरोंथाराखैसो नामासै बेखौलाय ओइ बिखुनजो रायनोबा आंखौल' राय बुंनोबा आंखौल' बुं गेजेराव बिमा बिफाखौ दालाबो हा आखलालाय मानोथो अमा बायदि जानोबाल' सिखारनाय नङाबा गन्द्रायाव हाबनानै उन्दुबाय थानाय आइला आंखौ अमाजोंसो रुजुबायना आं इसिबां मोजां खामानि मावो न'नि थोरसि लथा सुयो न' बां सिबो ओंखाम ओंख्रि सङो बिनिफ्राय आं खामानियाव ओंखारलाङो आरो आंखौ अमाजोंसो रुजुबाय बेबो गन्द्रायाव थानाय अमाजों र' आं इलेक्सनावल' देरहागोरनि बिनिफ्राय राजा जागोरनि आं राजा हा जाबानो जाबाय आरो सोरथो बादा होदो जियानो जादोला मैया हरनि जानाय थोरसि खालाया गोलैसोनानै दङ थांनानै माब्बार सुहैथां आइला आंखौ हरनि थोरसि खालायखौ सुनो होदों बियो नोंथ' बिराद मोजां मोनथारबायलै साम' खिंखिरि आंनि बिदि हालोदखौ नुनानै नङा होमबा आं आरो माथो बुंबावनो उन्दैनिफ्रायनो आइ आफा गैया आनै आमाइमोननि न'आवनो थानानै देरनाय बिनिखायनो बिसोरनि खोथाखौ आंबो बारनो हाया दे नों थाथ'दो आं पार्लाराव थांनोसै आरो रिजाल्टनि थाखाय अल दा बेस्ट दे साला सोर होनबा सोर फोथायगोनब्रा आंनि जिउ खौरांखौलाय साला आंखौ बिहामजोफोरबायदि खामानि थिनबाय थादोंना र' बुरैफोर सोर फन हरनायखौलाय हेलौ अमाराजा आइला माथो मेदामसो मा खबर मेदाम आंनाथ' मोजाङानो नाथाय मोनसे खबर हरनोसो फन खालामदों आं नोंखौ मा खबर आं इलेक्सनाव देरहाबाय नामा बिनि खबरखौ दसे उनाव लानो थांदो नोङो लाब्रा फारानि फिल्डआव आं नोंनो दा गुबुन मोनसे बाथ्रानि थाखायसो फन हरदों बेनो जाहैबाय नोङो स्कुलाव खामानि मोननाय नंला नोंनि खामानिखौ बेलेगनो होनोसै मानोब्रा हा सासे मानसियालाय बोरै मोननै खामानि मावनांगौ जाखो खायफाया मोनसे खामानिखौनो मोनाखै नों मोननै खामानि मावब्ला जानाय नङाना जेबो नङा दे जेबो नङा जायखिजाया इलेक्सनाव देरहाबानो जाबाय अब्ला थाबैनो लाब्रा फिल्डआव नुजाहैदो जागोन मेदाम थोरसि लथाखौ थाब सुनानै थांनोसै आं बेनि उनाव एमाव बेटाखौबो लोगो लानोसै देरहाखासिगोन नालाय एमाव बेटायासो आंखौ बुजियो बेनिखायनो एमाव बेटाखौबो लाफानोसै मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती जय हिंद एमावराजा हांग्रि मिन्दियालाय र' आं लेंहरनि नै माथो हारफांसो थौदो इलेक्सननि रिजाल्टखौ खोनासंहैनोसै औ आंबो बेयावनो थांनो ओंखारखादों दे अब्लालाय थौदो आंबो थांफागोन मोना न'आवनो थाबाय था नोङो आंबो रिजाल्टखौ खोनासंहैनोलै थाङा एमावराजा दाखालिबो माइरं कुइन्टेलाव मा डायलग मारिहैनायमोन नोङो हो आंलाय आफाखौसो सापर्ट खालामहैदोंमोन दा बेनिखायनो थांनो मोना नोङो नोम्फानि सोमसागिरि जानो नागिरदों नों न'आवनो थानानै दाउ अमाफोर नायनो बायोबा फरायनानै था थेवबो थांनो मोना नों बे न'नि
आं फैजासे न'आवनो थाबाय थानांगौ थौदो हांग्रिमोनदि थांनोसै र' आं जोमग्रा लाना फैनि फै नोंबो न' सिङाव ना दे नोंल' जोमग्राखौ लानानै फैदो मा जाबावनांगौ जाखोब्रा बिमाया बारा होयो बिफाया लिंहरो खायदा बोराय खालामनायनानै लिंहरदों आंखौ आफाया मा जानांगौ जाखो दे भारताव उदांस्रि मोनदोंबाबो आं मोनाखै न' सिङावनो थाबाय थानांगौ ओइ फाग्ला बोरनाय न'आवनो थाबाय था होनदोंना जों फैबाय थांलै थां खम दुखु मोनसिगोन आफाया आं थाङाबाथाय जानाय नङालै थांथारनांगोन आइनि मेगननि नोजोराव हाद्रि सारफावनानैबाबो थांथारगोन आं दिनै आइ गाज्रि मोना दे आंखौ देलाय नेबाय थानो बाबाय रिजाल्टफोरखौ थाब थाब खोन्थादो खोनासंनो लुगैनाया हामथारला आंनाबो बिखाया क्लाब क्लाब मोनथारबायलै मिथिनो लुगैनाया ओइ दुम्फाव दे खोन्थादो ओइ दुम्फाव मा लास्टाव जिरायना दङब्रा नोंलाय बिथिं फै दे दुम्फाव रिजाल्टखौ खोन्थादो हाय लोगोफोर आं दुम्फाव बयजोंबो अनजाथाव दिनै सफैबाय नोंथांमोननि रिजाल्टनि दिना नोंथांमोना नेगासिनो दङमोन नङासै सोर देरहादों होननानै रिजाल्टखौ खोन्थानायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैनो मोनसे आरज नोंथांमोना जायनि फेभरेट केरेक्टारा जेनदों बिथांमोना दुखु मोननाङा मानो होनोब्ला रिजाल्टखौ जोङो भटिं पल आरो कमिउनिटि टेबनि भटिं पल आरो कमेन्ट बक्सनि कमेन्टफोरखौ नायनानैसो जोङो रिजाल्टखौ होनाय जागोन दै जायनो अमा राजाखौ सापर्ट खालामदों बा थफिरामखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना दुखु मोननाङा जाय जेनगोन मानो होनोब्ला बेफोरखौ एफा सिरियास लानाङा सिरियास लायोब्लाबो माने केरेक्टार माने गावबा गावनि केरेक्टारखौ बयबो देरहाजानो लुगैयो फेभरेट केरेक्टारखौ नङा होमब्ला आरो मोनसे गेजेराव मोनसे खावलायबावनाय बेवहाय मेन केरेक्टार बा मेन एक्टर एक्ट्रेस होननाय रावबो गैया गासैबो केरेक्टारानो माने गावबा गाव जायगायाव इउनिक केरेक्टारखा माने बयबो हिर' हिर'इनखा आरो बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे स' बयबो पावारफुल केरेक्टार गोजा बेवहाय रावबो माने मेन केरेक्टार नङा होननानै दासान स' बेफोरखौ बाद हो लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टखौ आं खोन्थाना होनोसै कमिउनिटि भटिं पलनि कमेन्टखौ लानानै बा भटिं पलखौ लानानै कमेन्ट बक्सखौ लानानै बे माबायाव देरहानो हादों अमा राजा बयनिबो खाजा मा रिजाल्ट साननाया जायाखै खोमा दुम्फाव नोंना जाबाय हांग्रिमोनदि नुबाय आं देरहाबाय आं जाबाय राजा नों जागोन रानि नोंनि देरहानाया दिनै मुदा बिराद मोजां जाबाय आंना बेनिखायनो सोरबा रायबाबो बुंबाबो आं जेबो होना आंनिफ्राय दिनै नोंथांमोननो गासिनोबो आङो अमा होगोन आं अमा अमा नोंनि अमाखौ नाय आइला थुफ्रा मालै बे आंसो देरहानांगौमोन नों बोरै देरहाखो आंना भटआ बांसिनलै थुफ्रा बेनिखायनो आं देरहाबायब्रा देरहानाया आंनि गलति नङाब्रा आंनो भट होग्राफोरनिसो दायदा आंनि भट होग्राफ्रासो मिन्थिगौ आच्छा नोंसोर गासिबो थगायदोंना आंखौ ओइ दुम्फाव नोंबो आंनो भट होआखैना आरो नोंबो बमरमा नोंथ' अमा राजाजोंसो थाबावदों बेखौ आंसो लाफादोंलै बमरखौ आरो हाफां आरो हांग्रिमोनदि नोंसोरबो आंखौ थगायदोंना जोंलाय नोंनोनो भट होखादोंना थफिराम बे अमा राजा थङालानोलाय मानो होनांगौ जाखो हिनजाव गुन्दानोलाय बिदिब्ला हांग्रिमोनदिया अमा राजानो भट होखुमादों आरोना आंजों सापर्ट जाफ्लानानै थैना थांगोन थेवबो अमा राजाखौ सापर्ट होआं थफिराम मा गोदाव सोरावब्रा थफिराम थोद हामालै बिदि जेननाय देरहानाया थाखायोना नोंबो खम बुस्थु नङालै नारजि बुदां आंनो भट होनो नागारै गाज्रि मानसिखौसो भट होदोंना नोङो मोजां मानसिनो भट होनो रोङा बे नारजि बुदाङा अमा राजानोसो भट होलायो आरो ओइ नारजि बुदां बुंलाय नों मानो अमा राजाखौ सापर्ट खालामनाय खिन्थादो नारजि बुदां नों मानो आंखौ सापर्ट खालामदों थोद अमा राजा गोदाव सोराव अमा राजानिफ्रायनो जाजोबदों आंखौ ब्लेकमेल खालामामोनब्ला बिदि जानाय नङामोन ओइ बुं नारजि बुदां मानो अमा राजाखौ सापर्ट खालामनाय नों आं बेफोरखौ दा जेबो बुंथ'नो हाला मानो हाया बुंनांगोन नोङो बयनिबो सिगाङाव बुंनांगोन नों नारजि बुदां बिराद गाज्रि जखम होबाय नोंसोर गासैबो जखम होबाय आंखौ बेसेबां मोजां सिमां नुदोंमोन आं नाथाय गैला रायजोनि मोजां खामानि मावनो होननानै सानदोंमोन आं बर' समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांजोबनो होननानै सानदोंमोन आं नाथाय जायाखिसै मोजां मानसिनो भट होआखै गाज्रि मानसिनो भट होजोब्बाय नोंसोरो थफिराम जेननाय देरहानाया जेरावबो थाखायो नों जेनदों होननानै दासान मा थिक नेक्स्ट टाइम नों देरहानो हागौ बेनिखायनो नों दानिफ्रायनो प्रिपेयार खालामखादो नों साननाङा जे दानो जोब्बाय होननानै जिउआ दानो जोबसिगोन बायदिनो नों खालामनो नाङा मिथिबाय धैर्य लाखि एसे पेसेन्स लाखि नोंआनो धैर्य लाखिबाय था नारजि बुदां खिनो ओंखारबाबो खिनाङा नोङो उनाव खिगोन धैर्य लाखिबावनि आं होननानै ओइ थफिराम रागाखौ एसे खमायदोहाय रागाखौ एसे दोनथ'दो दे जों नोंखौ सापर्ट खालामदोंमोनहाय थफिराम नाथाय मेजरिटिया अमा राजानिया बाराबालाय माथो खालामबावनो दे थफिराम गावल'खौ दोनथ'दो दे जि जाबायसै आरो
नंगौलाय थफिराम उनाव माबा मोनसे जासिगोनब्रा दानो जिउआ जोबनानै थाङाखै थफिबाय नों जेनदोंबाबो जों नोंजोंनो दंफायो दे अराय सम नों गावखौ लोरबां दा खालाम अब्रा सिन्था खालामनाङा नों जेनदोंबाबो आं नोंखौ नायफिनगोन ना थफिराम ओइ अमाराजा आं नरकपुरिनि राजा जानानै थागोन थेवबो सोरगोपुरिनि दाहोना जानानै थाया आं देलै दे नोंनि गोसोसै होमबालाय आच्छा बारु थाइबानि लारु माथो रावबो स्लगान होआब्रा आं देरहानायखौ खुसि नंथारा नामाब्रा नोंसोरलाय बाल्ला थफिरामा देरहायाखिसै दा बिमाया आंनो बोराय हौवा नागिरबा गैलाहाय हा थांबानो जाबायना आयु बाला खोनालायबायसो बेसो आं जेनमारबाय आरोना आङो औ नों जेनबाय नोंसोर गासिबो लोगो थानानै आं जेनबायना नार्जि बुदां नोंबो आंखौ सापर्ट खालामासै ना आरो बमब्र नोंबो आंखौ सापर्ट खालामासै ना नोंसोर आंनि लोगो नङा आं जेनमारबाय आं जेनमारबाय लोगोफोर आं जेनबाय लोगोफोर आयु फाग्लासो जाबाय नामा सिबिलाय आइ नार्जि बुदां लादो लोगोफोर नै थफिराम थौ न'आव थांनोसै औलाय नार्जि बुदां दोननानै फैदो थां ओइ बमब्र नार्जि बुदांबो थां नोंबो दा ओइ दस्ते थफिराम थौ थांनोसै दस्ति लोगोफोर लोगो होननानै खिया जोगो खालामजोब्बाय नोंसोर आंखौ लोगोफोर थौदो थांनोसै थौलाय हांगैमोनदि जोंबो थांफानि आइला मा जाखो बेलाय माखासेयाबो थांफाजोब्बाय माथो आं दङना आंबो दङथ' शाला आंनि देरहानायाव रावबो खुसि नंमाराना रावबो गैमाराना आं दङब्रा सोरलै बे आंसो सिनायखि नामाब्रा बा आजिखालि मुस्लिमफोराबो बर' रायलायनो रोंग्रा जाजोबथारबायथ' आरो नंमारगौ गासै मुस्लिमफोरखौनो बर' रायलायहोग्रासो खालामनांसिगोन आं आइला बे गरमावलाय मा महर लाखो नोंलाय एमाव बे था उपाय गैयालै आफा आइनि थाखायनो बिदि खाख्लबजोबनानै बेफोरबायदि महर लानानै फैनांदों आं जाहाथे आइ आंखौ सिनाया आरो साब्बास बेटा साब्बास आंखौ हेफाजाब होनो फैनायनि थाखाय खोनानो मोनदों आफा नों माथो देरहाबायनो बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन आफा कंग्रेचुलेसन्स थेंक्यु फिसा थेंक्यु बिदिब्ला पार्टिखौ माला होगोन आफा नोङो र 15 आगस्टआ जोबथारथों बेटा जियानो जादोला दिनैबो एसे पार्टि फिसा खालामनोसै आरो अके आफा ओइ साला देलै अमाफोरा देथारदो रब्रा र धैर्य गैयालै जानांगौ लोंनांगौ रंजानांगौफोराव दे माबार अमाफोरा थौ बिदिबालाय आंनि बिखुनजोनि न'आव गोरजिया थाहैनायाव थोद नङालै हांग्रिमोननि बिमानि न'आव आच्छा आंनि बिहावसोनि न'आव थौदो होमबालाय